फंबायनि बे बिटिआर इनफो स्टुडिअखौ गोजोननाय बावहरबाय गाहाम हामलायनाय बावहरबाय थांनानै थाबाय थाथों बे स्टुडिअआ आरो मिजिंथियो रायजो राजाफ्रा मोजां कमेन्ट होगोन फंबायखौ गोजौआव दावखोनायनि थाखाय बेनो ओंखायनो आं बुंजानो बायो आरो थारमाने माखासे खोथाखौ गनायनानै लानो हाया मानो होनबा आइडल थिगानो आंनि लता मंगेशकारनि गान खोनासंबोनानै बिथांनि खननायनि बेहाय आङो रोजाबजेनबाय खगेन बिहारी दैमारि लिरनाय बे मेथाइखौ रायजोफ्रा खोनासंबाय आजावनानै लाबाय नों गावनो लिरनानै खननाय बिदि मेथाइ दंना गैया बिदिथ' आं लता मंगेशकार बे माने बर'नि लता मंगेशकार होननानै मेदामखौ बुङो आरो दा मानसिनि खुगा सोरबा मोजांबो थायो गाज्रिबो थायोथ' एकदमबारे माने बे समाव बै नै लता मंगेशकारा बै लता मंगेशकार बिदि होननाय आदा खावरिया आरोखि माने बेखौबो रोंद्रायजोबा बिथिंबो जाजोबा बिदि जालांबाय मालाबा बान्था मोननाय बेफोरबायदि दं नामा खिथानो हागोन नामा जुदि सेरजा सिफुं खामफोरजोंनो मोजाङै दामनो हायोबा जोबोद मोजां खोनायो माथो बेयावनो खुलुमग्रोबाय नोंथांमोननि खावलायनाय बायदि आं दिनै नोंथांमोननि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय आङो बर'नि मुंदांखा सिंगार मेडाम सुलेखानि न'आव आं दंफैयो दिनै मेडामनिफ्राय जों माखासे थुलुंगाथाव बाथ्राखौ जों मिथिनो मोनगोन जे मेडामा बबे समनिफ्राय मेथाइखौ रोजाबनो लाजेना आरो दिनैसिम बेसेबांसो मेथाइ रोजाबखो जों बिनि माखासे बाथ्रा मिथिगोन आरो नोंथांमोन खावलायनाय बायदि आं बेखौनो लागोन नागिरदों सिगां समाव आं मेडामनि इन्ट्रडाक्सनखौ लाग्रोगोन मेडामनि जोनोम गामिया बाहा गोबां मानसिफ्रा नोंथांमोना होनबाय थादों फार्स्टआव इन्ट्रडाक्सन लाग्रो होननानै स' बे हिसाबै आं बे खामानिखौ मावगोन नागिरबाय दा बे समाव मेडामखौहाय बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलाव सिगाङावनो बरायना लाग्रोबाय मेडाम खुलुमबाय औ दा बे समाव आं मेडामनिफ्राय नैबे बाथ्राखौ मिथिनो लुगैयो मेडाम फार्स्टआवनो मेडामा गावनि इन्ट्रडाक्सनखौहाय होग्रोबा मोजांमोन आंनि जोनोम जायगायाथ' बिजनीनि ओरै खोलाहा दाङाइगाव होननाय जायगायाव आं देरदों उन्दैयाव नाथाय जोनोमा जादोंमोन गुवाहाटि मालिगावआव आफाया रेलाव मावोमोन बे समाव बिनि उनाव बेहाय बिजनी गार्लस हाइ स्कुलाव मावफैदों साख्रिखौ गारनानै फैदों बेहाय आंहा उन्दै समाव बेहायनो देरदों आरो बिजनी दाङाइगाव दा जेब्ला समनिफ्राय मेडामा मेथाइ खननो लादोंमोन जोंनि बे बर'नि गेजेरावहाय अब्ला बै समाव सिगांथाराव मेडामा सोरनिफ्रायबा थुलुंगा मोन्दोंमोन नामा मेथाइ खननायखौ ना सोरखौबा फल' खालामदोंमोन बेखौ आं बारा मोजां खिन्थानो रोंनाय नंला नाथाय मोनसे खोथा आं बुंनांगोन जे उन्दैनिफ्रायनो बे समावथ' रेडिअ'नि बाहेरै जेबो उफाय गैयाना रेडिअ' जायखिजाया मेथाइ एसामिस हिन्दी बांला जि फैयो बे मेथाइफोरखौ खोनासंनानै मोजां मोनोमोन बा रोजाबफानोबो नाजायोमोन आरो उन्दैनिफ्रायनो आफाया कालसारेल बिदि माबायाव एसे हेफाजाब दंखायोना रायजो राजाजों बिजनीनि हारसा बर' गासैजोंबो ज' नांनानै बिदिनो ज' माबा माबि खालामबाय थायोमोन आरो कालसारेलनि सोमोन्दै इन्टारेस्टेडमोन आरो बेहाय बेबायदियैनो फोरोंबाय थादोंमोन आंखौ क्लास 5निफ्राय मिउजिक स्कुल गंसे खुलिना होदोंमोन ज' लोगो लालायनानै बिजनीनि रायजोफ्रा आं क्लास 5आव फैबाय होनबाना नाथाय न'आवनो आङो आफानिफ्रायनो एसे मोनखादों आरो सारेगामा सोलोंनाय मोनो सालबम माखासे माबोरै खननांगौ मानांगौ बेफोरखौ ओमफ्राय बेनिफ्रायहाय मेडामा होनबा सारेगामा लाखांनायनि उनावहाय मेथाइखौ खनजेननो लाबाय नङा होमबा मेडाम आङो खनजेननो लानाया मा होनो बे क्लास 5निफ्रायनो स्कुल कम्पिटिसनफ्राव एनुवेल स्पर्ट्सआव बेफोराव रोजाबदों आरो बाहागो लाबोखादोंमोन बाहायनो बाहागो लाबोखादोंमोन बे समनिफ्रायनो सोलोंनायबो जाजेनखादों माने क्लासखौ खालामजेननाय जाखाबायमोन आरो खननोबो एसे सोलोंहांखाबायमोन कम्पिटिसनफ्राव रोजाबखाबायमोन आं मेडामनि फार्स्ट रेकर्ड जानाय मेथाइआ मा ओरैनो एसे गोसोआव दंबाय नामा गोबावथ' जाबाय गानाथ' गोसोआव दङ नाथाय गोबाव जाबाय आरो गोबावआलाय 79नि बाथ्रा 79नि बाथ्रा आं क्लास 10आवमोन बे समाव फार्स्ट आङो खगेन बिहारी दैमारि लिरनाय मेथाइखौनो रोजाबजेनदों आरो बेसेबा गुवार लैथोआव होननाय मेथाइ दंसै बे समावथ' जोंना प्रसार खालामनाय बा बिदि फोसावनायनिथ' जेबो राहा गैयामोन रेडिअ'नि बाहेरै
रेडिअ'आव रोजाबबानोथ' बयबो रायजो राजाया खोनासंनाय हिसाबै माने मिन्थियो आरो बेहाय आङो रोजाबजेनबाय खगेन बिहारि दैमारि लिरनाय बे मेथाइखौ रायजोफ्रा खोनासंबाय आजावनानै लाबाय बयबो मिन्थिबाय बेनो आंना सिगांनि रेकर्डिं आरो ओमफ्राय मेडामा नों गावनो लिरनानै खननाय बिदि मेथाइ दंना गैया बिदिथ' आं दिनैसिमबो मेलेम खाथायबोआखै मानो होनबा रेडिअ'आवबोथ' मालाय लिरनायखौसो रोजाबनाय जाखायो नालाय माबा बेहाय एप्रुभ लिरगिरिनिसो मेथाइ हरो नालाय माने गाव गाव लिरनायखौ एप्रुभ जाबासो माना रोजाबनो हायो एप्रुभ माबानि लिरिक्सनि माबाफोरखौ हरखायो गावसोर दा मेडामाथ' बहुत मेथाइ रोजाबबोबाय बुंनो थाङोबा बिभिन्न धरननि आरोना बाहाय रमान्टिकबो थाबाय रमान्टिक नङैबो थाबाय दा बेफोर मेथाइखौ खनबोनायनि उनावहाय बहुत माखासे रायजो राजानिफ्राय मेडामा अनसायनायबो मोनबाय आरो मेडामखौ बुङो दा माने बर'नि मा होनना बुङो बे बर' बै देंखोनि थाखाय मेडामखौ बिमा होननानै बुङो आरो ओमफ्राय बै हिन्दीनि जेनोखि रोजाबगिरि दं सासे लता मंगेशकार बे माने बर'नि लता मंगेशकार होननानै मेडामखौ बुङो आरो दा नैबावहाय मेडामा मेथाइ खननानै दिनै नैबे अबस्थासिम सौफैनायाव माबायदि जेनेबा सेटिसफाइड दङ मेथाइ खननानै आदसा र' फंबायाथ' बुंबाय रायजोफ्रा बेबायदि बिदि बुङो नाथाय मोनसे खोथा आंनि गोसोआव माने आं बे माखासे खोथाखौ गनायनानै लानो हाया मानो होनबा आइडल थिगानो आंनि लता मंगेशकारनि गान खोनासंबोनानै बिथांनि खननाया माबायदि खनो माबायदि मायो बेफोरखौ फल' खालामनो नाजायोमोन बे समावथ' उफायबो गैखायाना जिखिजाया मेथाइखौनो रेडिअ'आव खोनासङै रोजाबफानो नाजानाय बिथांनि बायदि खालामनो नाजायोमोन आरो हाहैया जिहेथु आं बिथां लता मंगेशकार बायदिथ' आङो माबा गैया पावार गैया बिदि एसेबां मोजां रोजाबनाय नाजानायल' दंमोन आरो मोजां मोननाय हिसाबै नाजायोमोन दा अब्लाबो दा रायजो राजाफ्रा आंखौ बिथांनि बिदि मुंजों लोगोसे आंनि मुंखौ बुंनानै बिमुं मोनसे होफादेरदों नाथाय आं बेखौ बारा गनायनानै लानो हाया मानो होनोबा आं मोनबा इनसाल्ट खालामनाय बायदि मोनो बे खोथाखौ हयथ'बा खालामा नाथाय बेहाय आंहा खोथा दङ माखासे माबोरै होनोबा आं जि जायगायाव गामियाव देरदों बे गामिखौ बारबोनोब्ला हारसा गामि मोनसे दं ओमफ्राय बेजों फैयो थाबायनानै फैयोमोन नालाय जों 3 किल'मिटार स्कुलाव थाबायनानै फैयो बे समाव गारि घरा गैया रिक्साबो गैखाया लामाफ्राबो मोजां नङा ओमफ्राय बेजोंहाय फैयो आं एसामिस मिडियाम फरायनाय हिसाबै लोगोफोर दंमोन गोबां बै हारसा गामियाव मोनसे बिस्रा बैसागु प्रग्राम खालायग्रा दंमोन आरो बैसागु माबा खालामोमोन बिसोरो ओमफ्राय आं मिन्थिजेना जे बिदि मोनसे स्टेजाव बिदि प्रग्राम जायो बैसागुफ्रावबा गावसिनि एसामिसनि रावाव बिहुआव बेबायदि मोनसे प्रग्राम खालामो बेखौ आं बारा मिथियामोन आरो आं बेहाय फैजेनबाय फरायनाय समाव बिथिं नुबाय आंखौ आफाया एसामिस मानसिबो मेथाइ फोरोंनो थाखाय लेंलाङोमोन आरो दोंसे दोंनै बिदिनो एसामिस मेथाइ लक'गित जायखौ फक सं होनो एसामिसनि गवालपारिया जोंनि ओरैनि कामरुपिया बेफोरखौ फोरोंनो थाखाय लेंलाङोमोन आरो मोजां सिंगार दङ जोंनि बिजनियाव खिन्थु एसामिसफोरनिफ्राय दोंसे दोंनै आं सोलोंनो मोनदोंमोन ओमफ्राय बेहाय बैसागु प्रग्रामाव बिसोरो सानसेखालि आंखौ लेंबाय बे समावथ' रोजाबग्राया खमथारमोन माने एसामिसफोरनिफ्रायबो जोंनि बे एरियायाव बारा गैयामोन आंखौ रोजाबनो थिनबाय रोजाबबाय कम्पिटिसनाव खायफाथ' आंनिख्रुइ साबसिन गारांनि दंमोन नाथाय सोलोंथाइ गैयाना बेखायनो बिसोर किसुमान माबायाव माने देरहासारबो जायासै आं कम्पिटिसनावसो रोजाबदोंमोन नालाय आं मोनबाय आरो बान्थाखौ बेनिफ्राय आंखौ बिसोरबो सिनायबाय मानसिनि खुगा सोरबा मोजांबो थायो गाज्रिबो थायोथ' माने बे समाव बै नै लता मंगेशकार बिदि होननाय गाबज्रियो आरोखि किसुमाना बिदि जिनिसखौ आङो एसे इनसाल्ट बायदि मोनफ्लांनानै दासिमबो माने हजम खालामा आरो सैथो बाथ्रा माने स्टार्टिं जानाय लाइननिफ्रायनो मेडामखौ बेबायदि मुंजों गाबज्रिखायोमोन आरो मानो गाबज्रियो आं मिथिया ना इनसाल्ट खालामनानै गाबज्रियो ना मोजां मोननानै गाबज्रियो बिसिनि गोसोसै आरो बेथ' बे माबानो जाबाय नंगौ मेडामनि थार बाथ्राखौ बुंदों
माने माखासे मानसिफ्रा बेबायदि इनसाल्ट खालामग्रायाबो जोबखाया समाजाव ओमफ्राय मेदामखौ सापर्ट खालामग्रा मोजां मोनग्रा अनसायग्रा मानसियाबो जोबखाया मेदाम दा जोङो मा जानांगौ जायो नङा होमबा मेदामानो मोनथिखाबाय बिदिनो जेनेबा मेदामा थेवब्लाबो बिसिनि बै समाव जुदि इनसाल्ट खालामनायाव जुदि थानायमोनब्ला मेदामा दिनैसिम बिसिम सफैनाय नङामोन माने बिसोरथ' इनसाल्ट खालायो आंनावथ' मोदोमाव बारा नाङा नाथाय इनसाल्टखौ खालायो होननानै मिथियो आरो आं मोदोमावबो बारा नाङा आरो बिसोरो आंखौ मानियोबो बोरैबाबा माने गनायनानैबो लायो आरो माने बेनाव माबा मोनसे गुन दं बे मोजां गान खनो बेखौबो गनायो थेवब्लाबो माने मानसिबा बिदिनो गनायनानै लानांगौ जायो नाथाय बे जिनिसासो आंनाव एसे हाबनानै दं आरो जे आंखौ बिथांनि मुङै माने इनसाल्ट खालामदों होननानै बेनो ओंखायनो आं बुंजानो बायो आरो थारमाने थायो मेदाम गासिबो आयदायावनो सोरबाया माबा मोनसे ब्लेम होग्राबो थाखायो दा बेखौ जुदि जोङो बै समाव थायोबा लाइफआ बरबाद जानो नागिरो दा जों बेखौ सिंजों चेलेन्ज खालामनानै फैयोबा गोसोनि गावनि टेलेन्टजों चेलेन्ज खालामनानै फैयोबा साक्सेस जायो जेरै मेदाम बे सफैदों आङो माने बे समाव बिसोर बिदि बुंनायखौबो आं खननाङा बेखौ सानफेरखाया आं सानफेरखाया आरो जिहेतु आफाया ओरैहाय टिचारखौबो हमना होखाबाय बेखौ सोलोंनांगौनो उनाव मा जाहैगोन आं बेखौ मिथिया आरो आंखौ फोरोंदों आं सोलोंदों बेल' आरो ओमफ्राय बे जोंनि बे समावथ' आरो हिनजाव मानसिफोरखौ बेबायदिखौबो फोरोङा बांसिन माखासे नामजों लोगोसे एसे बदनामबो गायो हिनजावनि फिसा गायनांगौ फुनांगौ मावनांगौ दांनांगौ हाबा हुखा रोङाबाथ' बिलाइनो हाया बे समाव आंथ' आदा खावरिया आरोखि माने बेखौबो रोंद्रायजोबा बिथिंबो जाजोबा बिदि जालांबाय आरोखि जेखिनिखौ रोंनांगौ माने मालाय हिनजाव बायदि गुन गोनां नंला आरो जेखौ सोलोंनांगौ बेखौ सोलोंलांबायल' आरो आं थेवब्लाबो मेदामा जेनेबा मोनसे एक्सट्रा अर्डिनारि जाखाबाय नैबे जायखौना मेथाइ खनै दिनैसिम बे फर्जाव फैखाबाय बेनो मेदामनि मोनसे माबा जाखाबाय दा बावहाय आं मोनसे बाथ्राखौ मिथिलांबाय मेदाम दिनैसिम मेथाइ खनबोनानैहाय मेदामाथ' एसे एनै मालाबा बान्था मोननाय बेफोरबायदि दं नामा खिथानो हागोन नामा बान्था मोननायखौथ' बेबायदि सरकारनिफ्राय एसेबां आसाम सरकार बा भारत सरकारनि बिदिथ' दासिम आं मोनाखै जोंहा माबायाव 2019आव 10 फेब्रुवारि खालि जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ सरकारि भाबै जोहोलाव नीलेश्वर बान्थाखौ कालसारेलनि मानसिफोरनो होयो नालाय बेखौ आं आजावनो मोन्दों आरो बे सरकारनिफ्रायबो मोनसे आरो ओरैनोथ' आरो रायजो राजानि अननाय दं बेनिफ्राय आरो बान्था मानांबावो रायजोफ्रानो गनायनानै लाबाय जिहेतु खोनासङो 100आव अन्तत' 50% खोनासङो गनायनानैथ' लादों ओरैनो मेदामा थुलमुल एसे हिसाब होनो हागोन नामा दिनैसिम मोनबेसे मेथाइ खनबोखो बेखौथ' गुदिनिफ्राय नायोबा रेडिअ'नि माने लाफा जाबोबाथ' गोबाङानो जाद्रायखायो नाथाय अडिअ' केसेटआ आङो आलायारनाव खालामजेनग्रोदोंमोन आलायारननि मोनसे दोंनै मेथाइ आं रोजाबदों आलायारनाव 1985आव बेहाय आं रोजाबजेनदों माने रेकर्डिं खालामनायनि माबाखौ माने एक्सपिरियेन्सखौ आं बेनिफ्राय मोनजेनदों आरो बे समावथ' माने मोनसेल' ट्रेकमोन लाइभ रोजाबखानांगौ खेबसेनो सोरबा दामग्राया गोरोन्थि खालामदोंबा आं रोजाबफिननांगौ आं गोरोन्थि खालामदोंबा बिसोर दामफिननांगौ बिदिनो गोबां रेकर्डिं जानाय समाव टाइम लादोंमोन आरो बेहाय आं खालामजेनदों आरो नेक्स्ट सानजारां केसेटखौ आं खालामजेनदों बेनिफ्राय जुरिनानै दिनैसिम आं उनथिं नाहरफिनथ'वाखै नाथाय आंनि मथा मथि हिसाबाव 1095सो जाहैबाय आरो दासिमबो ओरैनोथ' मेदामा मेदामनि देहाया जे सम खननो हायो बिसिमथ' खनखागोन मेदाम ना नाजानायनोसै जिनिसा खननो हानाया गाव गावनि साधनाजों खोथा मोनसे रेवाज थाबाय थानांगौ जेरै गेलेग्राफ्रा प्रेक्टिस गैयाबा गेलेनो हाया जोंबो गारांखौ फोसाबबाय थानांगोन बा फुंनि बेलासिनि रेवाजखौ जों लाबाय थानांगौ लाबाय थायाबा आरो गाराङा बिदि खामानि होहैया आरो बांसिन बैसो जालांनायजों एसे ओरैनो माबा जालांखायो जेब्ला माबाखौ लाखिबाय थायो रेवाजफोरखौ खालामबाय थायो होमबाना खननाया गोबावसिम हायो आरो बिदि जुदि खालामाबा एसे दुरबल जायो बेखौ आंनो आन्दाज मोनो दिनै प्रेक्टिकेल आजां गोजां गोबाव मावबायना मेदामा मेथाइ खननो फैबाय हिसाबै एसे हमनो हाखाबाय हाजासिम आं बेखौ नाजागोन आरो
दा बावहाय आङो मेडामनिफ्राय बे बाथ्राखौ मिथिनो लुगैबायमोन मेडाम बावबायसोमोन आङो माने सोंनो थिनदों जब मावबाय नामा होननानै सरकारि जबखौथ' गोबावसै मावनायाना आं 85निफ्रायनो मावदों हाबानि उनावनो मावदों 85निफ्राय मावदों आरो दा टिचार लाइनाव नामा टिचार इडुकेसन डिपार्टमेन्टआव आरो प्राइमारि टिचारनि दा आङो माबायाव दङ हेड सार्सआव दङ जोबोद मोजां बोसोरनै खावसे दंबावो माने गभर्नमेन्टनि सार्टिफिकेट मथे अरिजिनेलथ' गोदोनियाथ' एडमिटजोंसो जाहैयो नालाय दाथ' अरिजिनेलखौ हमनो थाङोबा एसे बारा बे समाव बैसोआ दा एसे खमायनानै दं एडमिटआव आरो मेडामनिफ्राय नैबे बाथ्राखौ आङो मिथिनो लुगैदों मोनसे समाव एसे बयजोंबो एसे अनसायजानाय मेथाइ बै नुहुरनाय गामिया सोरनि गामि होनलायनाय बे मेथाइनि जाय सुजुदों बेखौ एसे फोरमायना होनो हागोन नामा मेडामा बेखौ सुजुनाया फुंखा महिलारिया सुजुदों देंखोआबो बेनिनो माने फ्रेमखौ बे बानायना होयो आं बिग्रायजों रोजाबदों फ्रेमखौ बे बानायो माने बाखि मस्लाखौ जों सानैजों होयो ओरैनो दा रिसेन्टलि मेडामनिफ्राय माबा ओंखारनो गोनां बिदि मेथाइफोर दंबायबायो नामा बावैसो मोनसे पेट्रियटिक मेथाइ दोंसे रोजाबनाय जादोंमोन सालबसन नार्जारिमोन टाइटेलखौ आं बारा गोसोआव गैला आंजों दाख्लै मोनसे मेथाइ रोजाबफादोंमोन आंनि एलबाम आइयैयाव बे सेंग्रासा बेनिनो लिरनायमोन बे रेकर्डिं जोबखांबाय दा माब्ला ओंखारगोन बेखौ आं खोन्थाथ'नो हाया माने मिथियाखै आरो पेट्रियटिजम ना मा होनदों पेट्रियटिक माने मा होनो बेखौ बिदि हादोर सिबिनायनि होनोना जांख्रिथायनि मथा मथि माबा जाखाबाय आरो ना रेडिअखासै पाब्लिस खालामनांसिगौ नामा खालामनो माने भिडिअखौ खालामनो गोनां दंमोन बिसोरो खालामगोन ना माखो बेखौ आं खबर गैथ'वा माने एलबाम महरै फैगोन मिउजिक एलबाम महरै फैगोन सर्ट मुभिजोंनो बेखौ होगोन होननानै बुंदों ओंखारगोन दा सानजारांनि न'खराव सेर सेर मेथाइखौ जों 2 ट्रेकआव रोजाबदों बेनिफ्राय 1990आव थैसामखौ जों केलकातायाव थांनानै एबसुनि माबायावनो माने एबसुनि हेफाजाबाव माने जोङो माबायाव थांदों आरो केलकातायाव थांनानै थैसामनि माखासे मेथाइ रेकर्डिं खालायहैदों बेहाय बेबो 2 ट्रेक्स आरोमोन दंमोन 8 ट्रेक्सनि खिन्थु 2 ट्रेक्सआव जों बानायदों आरो जोंनि बिथिंनिफ्रायनो मिउजिसियान थांफादों आंनि फंबाय देरसिना तबला दामामोन बे समाव तबला दामदों ओमफ्राय आंनि फंबाय दुइसिना भायलिन दामोमोन बेबो दामदों जोंहा फंबाय रुंसारि दैख्रं खुंगुर बसुमतारी मेथाइ रोजाबनायाव दामदों भायलिनखौ आंनि फंबाया दा बेबो गैला आरो थैबाय आरो गोबांथार बे समावथ' मेथाइ रोजाबनाया लाइभ रोजाबनाय बायदिसो जाखायो नालाय खस्थ' जायो आरो दानि बायदिथ' मेसिनजों फाहामनाय गैया दानियाथ' बांसिनानो मेसिनजों फाहाम रोजाबो मा होनो बिदिखौ टेक्न'लजिफ्रा सोलायजोब्बाय आरो बे समनि माबाफ्रा गैला गोदोना स्कुलाव बानायोमोन दानियाथ' मेम'रियाबो गैबावलाय लांलासो दां थांबावलाय जोबबावलाय लांबाय बेनिफ्राय गोबां मेथाइआ जोङो रोजाबबोनांदों बिग्रायजों आंजों बा गौतम उन ससेयाव गौतमजों रोजाबदों रमान्टिक रोजाबदों बिदिनो जांख्रिथायनि रोजाबदों आरो एखमबा दुखुनि रोजाबदों नाथाय दा जोंनि माखासे इयुन जोलैफ्रा रोजाबदों थिगानो बिसिनाव गोबां गियान दं गारांफ्राबो मोजां इसोर हरखानाय गारां बिसिनि आरो जुदि नाजायोब्ला आरो साबसिन जाबावो आरो गोबां गोरों गथ' दंसै दा माखासे जुगजों सोलायलांनायजों आं बे बाथ्राखौ बुंनो लुबैदों आरो जुगजों सोलायलांनायजों जोंनि माखासे मानसिफोरनि लुबैनाय माबाफ्रा सोलायलांनो हमदोंसै गाव गावनि गुदिखौ एखमबा खोमानोबो नागिरहोलाङो खिन्थु आंनि मोनसे खावलायनाया बेनो दा फंबाय नोंसिनि चेनेलजों आं बुंनो लुबैदों आरो जाहाथे जोंनि इयुन जोलैफ्रा जोंनि गुदि रोदा बे गुदि रोदा जे बिफांनि गुदि रोदा दं बे रोदाखौ फुनानै गाराबालानो जाहाथे मोजाङै जोथोनै लाखियो रोदाखौ फुनानै गारबाथ' बिफाङा थैगोन जोंनि हारिनि माखासे सिनायथिफ्रा बेबायदिनो गोमालांगोन जोंनि ट्रेडिसनेल किसुमान
देंखो बेफोरखौ फोथांनानै लाखिथों जोंनि इयुन जोलै फंबाय बिनानावफोरखौ आं बेखौनो खावलायो लोगोसे आरो जेब्लायबो गाहाम हामलायनाय थागोन आंहा बिसोरनिसिम जे मोजाङै मोजां साबसिननिफ्राय हामसिन जालांबाय थाथों रोजाबनायनिफ्रायबो जोंनिया दावगालांगासिनो दा मोसानायथिंबो दावगालांगासिनो नेसनेल लेभेलसिम थांनो हाबाय थुलुंगाखौबो होनांगोन जों ना गादबनानैथ' दोननो नाङा नाथाय बिसोरो बेजों लोगोसे जोंनि हारिनि माखासे डेन्स बा रोजाबनायनि जे देंखो बेफोरखौबो जाहाथे गाराबालानो गावनि हारिनिजोंबो एसे गोरोबनानै थानाय मेथाइफोरखौ बानायो बा टिउनफोरखौ बानायो बेफोरखौ आसा खालामो आरो आं माने बांद्राय वेस्टार्न थांबा जोंनि इयुन जोलैफ्रा उनावहाय नागिरनानै मोननाय नङा जोंनि आसोल माबाया बबे थार माबाया देंखोआ बबेमोन दाबो आं अनेक नुदों माखासे कम्पिटिसनाव थाङो कम्पिटिसनफ्राव थाङोब्ला रोजाबगिरिफ्राथ' मोजाङानो रोजाबो खायफा एसे खम बेराथ' थाखागोन बयबो समान नाथाय फक होननाय जिनिसखौ किसुमाना बुजिया बैसागु मेथाइ होननायखौ बुजिया बैसागु मेथाइ होनोब्ला किसुमाना सानो जे बे मेथाइआव बैसागु सोदोबा थाब्लानो बे बैसागु मेथाइ नाथाय जोंहा बे बैसागु मेथाइआ मोनसे टिउन दंखायो जोंनि रावबो दंखायो आरो जोंनि बे बैसागु मेथाइआ मानिखौ लानानै जानांगौ बे जिनिसखौबो एसे स्टाडि खालायोब्ला मोजां मोनगोन आरो दाथ' बैसागुनि मुङैथ' मडार्न रोजाबो आरो बाखि इलेक्ट्रनिक दामजुफोरखौ लानानै रोजाबो मडार्नफोरखौ रोजाबथों खुनु खोथा गैया नाथाय ट्रेडिसनेल जायफोरखौ मेथाइखौ रोजाबगोन बा फक बा बिदि बैसागु मेथाइ बेफोरखौ ट्रेडिसनेल दामजुफोरखौ लानानै जेनेबा खाम सिफुं सेरजा बेफोरखौ लानानै बानायोब्ला माने सोब माने खोब माने गोजोनथाव माने खोनासंथाव मोनो आरो माने दस्रा जिनिसखौ सोदेरबा एसे खिस्रि बायदि मोनो लाब्रा दस्रानि हाबदेरबाय बिदि मोनो आरो दामनाया थिगानो दामगोन दामनायजोंथ' खोथा गैला इन्सट्रुमेन्टनि रिंनाया आवाजआ आलादा जायोना टिउना आलादा जायोना ओंखायनो जोंनि ट्रेडिसनेल माखासे दामजुखौ बाहायोब्ला खोब गाहाम आरो आं बेखौनो आसा खालामो आंबो रोजाबबोदोंमोन माखासे फक स्टाइलनि रोजाबदों बेबायदिनो इलेक्ट्रनिक दामजुजों खालामनाय मेथाइफोराव रोजाबबोनांदों आफस'स थायो आरो माखासे माने आफस'सा मानो थायो दा बै फंबायमोनहा बानायदों गावसोरनि खुसि मथे बानायदों बिसोर प्रडिउस खालामदों आंखौथ' फैसा होनानै रोजाबनोल' लांदों आं रोजाबनानैल' फैबाय आरो थेवब्लाबो आंहा बेफोराव गोजोननाय थाया बारा माने मेथाइखौ आं रोजाबबोबाय खिन्थु दामनायफ्राथ' बिदिनो थांहैबायना बेखायनो जुदि सेरजा सिफुं खामफोरजोंनो मोजाङै दामनो हायोबा जोबोद मोजां खोनायोमोन आरो बिराद मोजां आंनि प्रडाक्सना आं जिखिनि खालामदों बा आङो रिया ब्रह्मनो बिदि फक मोनसे खालामना हरदोंमोन मेथाइआ जेखियानो जाया आङो सेरजा सिफुंजोंनो बानायदों गाज्रिथ' जायाखै बयबो आजावनानै लादों आं बेखौसो खावलायबाय थानो लुगैयो नाथाय आरो एसे स्टाडि खालायदों आरो नायगिरि रायजो राजा नोंथांमोना दिनै मेडामनि खुगानिफ्राय थार बाथ्राखौ दिनै मिथिबाय दिनै मेडामा मा समनिफ्राय खनबोआ आरो दिनैसिम मा मावो प्रेजेन्टलि बेखौ दिनै थख' मेडामा दिनै खुद नोंसिनि लुगैनाय बायदि दिनै फोरमायनानै होजोबखाबाय दा बावहाय जुदि नोंसिनि जेनाखि सापर्ट मोननानै जों दिनै बेफोरबायदि खामानिखौ जों मावबाय थानो हादों आरो आं बेखिनिखौहाय मेडामा मा बुंबावनांगौ दं नामा आङो जोबनायावथ' फंबायनि बे बिटिआर इनफ' स्टुडिअ'खौ गोजोननाय बावहरबाय गाहाम हामलायनाय बावहरबाय थांनानै थाबाय थाथों बे स्टुडिअ'आ आरो मिजिंथियो रायजो राजाफ्रा मोजां कमेन्ट होगोन फंबायखौ गोजौआव दावखोनायनि थाखाय बेनोसै गोजोन्थों दा बे समाव आङो बे समाव जोंहा मेडामा जों खावलायमारनो गावनि टाइमखौहाय बेसेन गोसा समफोरखौ दोनथ'नानैब्लाबो फनखौ रिसिभ खालामनानै दिनै खुनु मोनसे डिसमिस खालामाबालानो मेडामा दिनै लेंहरबाय आरो लोगो जों दिनै मेडामनि न'आव सौफैबाय दा बे समाव बेखिनि समखौ होनानै आरो लोगोसे गावनि माखासे जारिमिनखौहाय मेडामा फोरमायना होनायनि थाखाय आं बे समाव बिटिआर इनफ' स्टुडिअ चेनेलनि जानानै मेडामखौ खुलुमनाय जासिबाय मेडाम गोजोन्थों